हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोना जानो हागौ सोरबाया बे भिडिअखौ फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ सोरबाया नुवाखैबो जानो हागौ थ' लोगोफोर जायफोरानोखि नुवाखै बे नोंथांमोना बे आंनि चेनेलावहाय नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ बे आंनि भिडिअखौ नङा होमब्ला बे आंनि थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ भिडिअ मानि थाखाय जागोन थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो आरोना बारा पेक बुखैबाय थाला ओंखायनो थौदो जल्दिनो डिसक्लेमारखौ लागायदिनोसै खालि दैदेना हमजादों हमजाखागोन होननानै मिथिखायो नोंसोर खिथायाबा जों मिथिया नामा खालि फेस थ' लोगोफोर मेन गुबै बाथ्राया बेनोदि नोंथांमोना दाखालि साननैसो आगोलावहाय बिथां साब्रै सुबुंनि नामावहाय गोबां ससियेल मिडियाआव भाइरेल जागासिनो दंमोन आरो नङा होमबा लोगोफोर बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ मा मुं आरो मा मुङा मुं बिथांमोननिया नङा होमबा सोर एक्टरा हमजादोंमोन आरो सोर एक्टरा भाइरेल जादों आरो सोर एक्टरा खारखोमादोंमोन नङा होमबा थ' बे भाइरेलखौ लानानैनो बे हमजानायखौ लानानैनो आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ लानाय जादों बा नैबे भिडिअनि बागै आं नोंथांमोननो फोरमायलांगोन बा देखायलांगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन माने मेन बे भाइरेल जानायनि बागै नोंगोन माने नैबे बाजैया नोंथांमोननि सेरावहाय माबायदि बाथ्रा फोरमायदों आरो माबायदि बाथ्राखौ बुंदों आरो सोरखौ रायदों सोरखौ मादों नोंथांमोना मोजाङै क्लियारलि बुजि मोनगोन मानो होनना बुङोबा नैबे बाजैया भाइरेलनि बागै अनिलनि बागै आरो 12 बा 13 बोसोर बैसो गथ' बा सिख्लानि बागै मा बाथ्रा बुंलांदों नोंथांमोना मोजां नायलांबाय था थौदो होनब्ला बिदिब्ला नायलांदो खालि दैदेना हमजादों हमजाखागोन होननानै मिथिखायो नोंसोर खिथायाबा जों मिथिया नामा खालि फेस इउटुब खुलिबानो दैदेना हमजाबाय खाजाखागोन होनना मिथिखायो जोङो अनिलखौबो खाजागोन होनना मिथिखायो जाय रेप खालामदों बेखौ खाजागोन होनना मिथिखायो जोङो अरे कहना क्या चाहते हो नोंसोर खिथायाबा जाला नामा नारद थांबाथां खिथाथिंलायबाय थागोन गावसोर जानाय मोनदों बियो खुलुमबाय फंनैसो बुंलायनोसै ओमफ्राय गोरोन्थि जायोबा आं निमाहा होगोननि आसा थाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं फंनैसो सावरायलायनोसै आरो दानो जे दैदेना हमजाबाय थिगानो अनिलाबो हमजाखागोन थिगानो बे दाउजोनि बिमा बिफाखौ फंबासो हैनांगौ आंनिबाथ' सोर बिमा खर'आ थोननाय बे 12-13 बोसोरनो गथ'नो मबाइल होनांगौ लाइन मारि होनांगौ होननानै जेन सोरबा एक्टरा लांफैबानो खि हगार हरनांगौ ससेनिफ्राय बेयो बिमा बिफा नामा न'सिम लिंहर एक्ट्रेस खालामनो गोसोबा न'सिम लिंहरनानै हर मोजां गाज्रि सावरायनानै हर सोर बिमा खर'आ थोननाय बेफोरबायदि 12-13 बोसोराव एक्ट्रेस जानाय बबेयाव नुदों जोंनि बर'खौल'सो नुगासिनो 12-13 एक्ट्रेस जानाय बे क्लास 8-7 फरायनाया सोरबाखि एक्ट्रेस जायो नामा बिमा बिफाया बेफोराव हगारो नामा ना आंनि फिसाजोआ एक्ट्रेस जासिगोन फैसा खामायना होफैगोन जोंखौ जाहोगोन बेखौ सानदोंमोन नामा नोंसोरो फाथे बेयावनो सोर बिमा बिफाया होयो बेफोरबायदि मबाइल जोंलाय गोदो मोनफेरासैनो माथो बेफोरनि नालायानो गैयामोन एसे बुजिनांगौ आदैमोन मादैमोन भिडिअखौ नायदोंबा एसे बुजि गावनि फिसाखौ साबधान लाखिनांगौ मैगंखौ गायनो रोंदोंबा बारिखौ मोजाङै बेराया मोजां दंना गैया बेफोरखौ नायफा नायनांगौ बिनिखायनो थिग बे फिसा हिनजाव खांबा साबधान जानांगौ बिमा बिफाया आजिखालि मा जुग ओरैबाबो जुगानो बेलेग जाखाबाय ओंखायनो बिमा बिफाया साबधान थानांगौ आंनि फिसाया फुंनि मोनानि न'आव फैदोंना फैयाखै खबर लानांगौ बिमा आरो बिफाया न'आव हाबदोंना हाबाखै टेबोलाव जिरायदोंना जिरायाखै बेफोरसो दा मा सारोन बायदि हरनै हरथाम लामा ससेनिफ्राय लांफैबानो थोनहरनांगौ बे दाउजोआ सानसोआबा दाउलाफोराबो गदेरनो हाया मिथिबाय बे दाउलाफोरा जेरैबो गदेरनो चान्स लाखायो गावनि फिसाबो सिनाया गावनि बिनानावबो सिनायनाय नङा बिसोरो बिमाबो सिनायबावनायसो नङा बिसोरो दाउलाफोरा मिथिबाय बे गदेरखागोन बिसोरो बिनिखायनो
सेंग्राफोर नोंसोरबो जानला माला दाउजो नुदों होननानै जानला माला गदेर नाङा मोजां खोथा बुंखायो आं फ्रामा जाया बिसोरो समायनाय मोनदों दा हारिखौ जौगादों एकदम आबहावाखौ मोजां खालामदों दा बिराद समायनाय नुबाय आरो जानाय मोनदों बिसोरो दानि जुगनि बिमा बिफाखौ माथो बुंबावनो बिजामादै मोनथारला होननायसो खालामखायोसै फिसा हिनजावफोरखौ सारोन बायदि हगारो बिमा बिफाफोराबो जोंखायोसो आङो नुबानो आंनि मेगननि सिगाङाव बेफोरबायदि उन्दै बैसोआवनो सेंग्राफोरजों हगारनाय बिमा बिफाखौसो होनो लुगैयो आं सेंग्रा सिख्लाखौथ' आं होनो लुगैया बिमा बिफाया मोजाङै डिउटि होयोब्ला सोर फिसा बियो मोजां जायो एकदम थैनोसै होनबानोखि बिमाफोरा फिफाफोरखौ लाखोमा मबाइल बायना होगोन मा थैयोना थाङो थैनो होना मोजां गियान गथ' मानसिया मालाबाबो थैखाया मोजाङैनो जाखागोन गैया होनबानो बुजिखागोन बे गाज्रि गथ'आसो बे ओंखाम जायालासिनो थाफ्लागोन थैनो ओंखारफ्लागोन बेनिखायनो मादैमोन साबि बिजामादैया नोङो फिसा हिनजावखौ मोजां खालामबा मोजां बिजामादै मोनगोन मोजां फिथाइ मोनजागोन बेनिखायनो जानला माला हगारनाङा फिसा हिनजावफोरखौ साबधान लाखि लासिं सिङा नोंसोरनिबो जायो जोंनि बर' हारिनिबो गासिनिबो जायो बुजिनो नाजा गावजों गावनो दा बरनामा नोंसोरनिबो थांबायना बेसेबां लासिंसिं जायो सासेनि दायावनो हिनजावफोरा गासिबो बरनाम मोनफायो हिनजावफोरा बेफोरबायदि होननानै थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोल'मोन नोंथांमोना जुदि नायदोंब्ला नोंथांमोना बुजि मोनबाय फोरानोखि भिडिअखौ नायनानै बुजि मोनाखै बिथांमोना अननानै रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर बाजैया बिथांमोननि बागै मा बुंलांखो बिथां 12 बा 13 बोसोर सिख्लानि बागै मा बुंलांखो बा बिथां अनिल मोननि बागै मा बाथ्रा बुंलांखो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नङा होमबा बे बाजै बाथ्रा बुंलांनाय बाथ्राखौ स' जेखियानो जादोला नोंथांनो जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामना होदो जोबनायाव नोंथांमोना बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैयो आरोना स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय